तुझसे थोड़ा प्यार में हेलो लोगोफोर वेलकाम बेक माय यूट्यूब चेनेल आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं बर्थमान नै दिनै सानडे स्पेशल एसे गेदा गनानै दसेखिनि बेलासिनो अखा हाथारसिगोन होमब्लाबो जोङो दसेखिनि बेरायनो होननानै ओंखारबोबाय आरो जोंनाव माइनावबो दंफैखायो आं दा खोन्थागोन माइनावखौहाय ओमफ्राय जों दायो थांबाय थादों सिफुं आं नै थिखोनानैसो दं मोना उनाव दं बबाव दं दाबो गैया बेखौनो जों लासै फैगासिनो आरोना वेलकाम आइगल मोजां गासै बिबारफोरा लोगोफोर मोनफैबाय दायो नै एसे बेरायग्रोनोसै नंगुमैमोना दाबो सफैयाखै माइनावजों बेजोंहाय ओरै दिनै सानडे नालाय मानसि दंसैयो आरो थाबायदों थांसिगोन फ्रायानो ओमफ्राय नै बिदि आं थाबायनोसै एसे गिदिंनि जायगा नै बिदि आरो जायगाया ओइ नै मानसि थांसै लिजिफ्रा मोनफैबाय मुथ्थु जाया मानसिफ्रानो जों सिदा फैनानै थांफिनो आरो अबेजों थांनांगौ जाखो ओमफ्राय खावरान जिल्लायाव मा सानानैसो थांखो ओमफ्राय नै बेयाव थांगोन आं सानबाय दं हलेबा थांगोन देला आर्मि ट्रेनिं मथि जालांनो हादोंना जाथों जानांगौ जोंहा मथि बेयाव दोन र' गाखोनोसै बिसोरखौ नेनानैनो जोंना मोनानो लांबाय ने खै घन्टा थाबैदों जोङो सल लोगोफोर दायो फुलबारि रिजर्टआव जोङो मोनफैनानै दायो एसे गाखोलाबायनोसै आरो नक जक खालामलाबायनोसै थ'दो भिडिअ फैबाय थादो माइनाव गोलैबा नैलाय इसिमल' मानसिया जवा नामा होनलायबावो दुरुखौ आंना सेन्देला एसे गोजौ नालाय आं खुनानै लानि र' ओमफ्राय गाखोनि आंबो ओइथिं लायोना माइनाव गाखोनायथिं ओइथिंबो थाङा जोंनिया आर्मि ट्रेनिं नै सासे बारबोबाय ओंखारनो हागोन हाला सिन्था नांदों जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकान वो फिर नहीं आते जादों आरोना इयो पस्ट होगासिनो जि कट गानबाय दसेनो आङो नै गोजांलायनानै बेखौ गानबोलायबाय आङो खारन लाबोखादोंमोन आरो माइनावखौ लाबोखादोंमोन बिसोरो एसे उन जादोंमोन नालाय न'आवहाय हाबफैदोंमोन बिसोरो आंथ' डाइरेक्ट बैनिफ्रायनो फैदों ओमफ्राय माइनावजों बिफाजों माने हाबफैदोंमोन आरो बेयाव लाबोनानै थिनहरबाय आरो ओमफ्राय लाबोबाबो बिसोरखौ गानबाय आरो आङो दायो थांसै दसे थांसै गावखौ भिडिअ लाहो बैनिफ्राय जों फैलांगोन बेनिफ्रायनो रमोन लोगोफोर साहा आरि बायदिसिना लोंखांबाय जाखांबाय जों बेयाव आं लोंनाय जानायखौ लायासै थ' बिदियाव थांबाय थानोसै बुहुत मोनालायबाय जोङो नालाय फैनानै लेट जाखादोंमोन ओमफ्राय मोनाबाय आरो स'
आङो भिडिअखौ लालांला एसेखिनिसै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल नेक्स्ट ब्लगजों लोगोसे थाबै लोगो मोनगोन बाय बाय आंखौ सेन्टार फ्रेस दङ मालाबा समाव सम मिलायबा बेरायफैबावगोन बेरायफैनो हागौ आरो थ' बिदिब्ला बाय बाय सि इउ आंनि गोसो